सनिया ब्र मुंनि फेसबुक एकाउन्टआव थानाय प्रफाइल पिक्चारा बिनि नङा, नाथाय बे सासे इन्टारनेशनेल मडेलार नीता ब्रह्मनिसो सावगारि। आं बिथां सनिया ब्रखौ गुरै खावलायो, नोंथाङा जाहाथे नीता ब्रह्मनि बे प्रफाइल पिक्चारखौ 18 घन्टानि गेजेराव डिलीट खालामनांगौ आरो बे फेसबुक एकाउन्टखौ ब्लक खालामनानै लानांगौ। नङाब्ला 18 घन्टानि उनाव नोंथांखौ एफआइआर होनाय जागोन। बेनिखायनो आं अननानै नोंथांखौ गुरै खावलायो, नोंथाङा जाहाथे बे सासे इन्टारनेशनेल मडेलारनि सावगारिखौ बेबायदि होनानै जानला मोनला खामानि मावनानै मोनसे अलखदाव खोख्लैनो दा नाजा। 2018 मायथाइनि मिस वर्ल्ड डाइभार्सिटी समायना बादायलायनायाव देरहासारनाय सासे मडेलार, दुबाइनि राफेज हटेलाव खुंजानाय मिस वर्ल्ड डाइभार्सिटी 2018 मायथाइनि नीता ब्रह्म आरो रिनि ब्रह्म बिब' बिनानाव सानैबो बाहागो लाहैदोंमोन। बे बादायलायनायाव नीता ब्रह्म बिथाङा मिस टेलेन्ट डाइभार्सिटी 2018 मायथाइनि बान्थाखौ देरहासारनो हादोंमोन आरो रिनि ब्रह्म बिथाङाबो नैथि रानार्स अफ मिस वर्ल्ड डाइभार्सिटी 2018 मायथाइनि बान्थाखौ देरहासारनो हादोंमोन। बे बादायलायनायाव गासै मोन 8 हादोरनि बाहागो लागिरि बिथांमोना फैदोंमोन। बेनि गेजेराव जोंनि आगोमा बिब' बिनानाव बर' फिसा सानैया बान्थाखौ लाबोनो हादोंमोन। बेनिखायनो आङो नोंथां सनिया ब्रखौ गुरै खावलायो, जाहाथे बेफोरबायदि दावगाफुनाय मडेलारनि मान सन्मानखौ हानि दा खालाम। नोंथाङा थाबैनो बे फेसबुक एकाउन्टनि प्रफाइल पिक्चारखौ डिलीट खालामनांगौ आरो फेसबुक एकाउन्टखौ डिलीट खालामनांगौ, नङाब्ला नोंथांनि सायाव थाबैनो एक्सन लानाय जागोन। गोजोन्थों।